जनसो जागोन आंखौ सोर मा खालायो खालामला ब्रह्म बर' जाथिया बुङो दा खौसेथिनि लामायाव जों फैबाय जों बेल्टिजों एनडिपिजों बै समनिफ्राय दावहा होबोबाय थादोंमोन गावलायबोदोंमोन होसोबोदोंमोन बुथारलायदोंमोन नाथाय दिनै एनडिपिजों बेल्टिजों दिनै मानो जयनिं प्रग्राम जालायबाय थाखो मानि थाखाय जों जयेन जाखो बबे पइन्टखौ लानानै मा नुहुरनानै आं दिनै बिपिएफ जाखो बिपिएफआथ' एक्स बेल्टिनि टार पार्टि आं मानो फैखो आं मानो उन्दै जानानै फैखो जाथिनि मोनथानि थाखाय आं दिनै एनडिपिबाबो एक्स एनडिपिबाबो एक्स बेल्टिबिआव आं फैनो गोनां जादों जाहाथे बर' हारिया गोमोनो गेरेमसा हारियै जों थांनानै थानो हायो नैबे बिटिसिआव बेनि थाखाय आङो बे सिमांखौ नुनानै आंनि जेसेबांनाखि लोगो एक्स एनडिपिफोर दं आं बिथांमोनखौबो लानानै आङो मुजुबुद खामानि मावनो आवगायगासिनो दङ आरो मावलांगोनबो आं मालाबाबो बे थांखिनिफ्राय मालाबाबो फासयनाय नङा आंखौ सोर मा खालायो खालामला जोङो बाहायथ' फेक्सन हिसाबै जेन'बा माबानि दङ एस ग्रुपनि आरो आर डि फेक्सननि जों मोननैजों जादों आरो नेक्स्टआवहाय जोंहा फैबावनांगौ बिराद बुरजा लिस्ट जानानै दं मानो होनोबा जोंहा मोनसे दिन लादोंमोन जयनिंखौ लानो दा बे दिना जोंना सफैस्लाबै दिनै आं अकस्मात जेन'बा जोंहा बिपिएफ पार्टिनिफ्राय निर्देश मथे आंखौ लेंहरग्रोनायखाय आं फैग्रोदोंमोन दा फैनायाव जोङो दा मोननै ग्रुपनिफ्राय जोङो ज' जानो मोनदों आरो फैबाय थानायाव जोङो मोनथामसो ग्रुपनिफ्राय मोनगोन आरोखि माने एनडिपि हिसाबै फैबावनांगौआ बुंनो थाङोबाथ' स' दं लिस्ट मथेथ' आंनियाव दा 200-250 जनसो दंफैथ'यो फैबावगोन लिस्टआ बिसोर कालेक्सन खालामबाय थादों खेबसेनो जोङो ओरै गसाइगाव जायो ना कुसुगाव जायो बाहायनो जोङो एसे गिदिरैनो लागोन आरो जयनिंखौ स्पेसियेलि नैबे दानि सरकारा नोंथांमोननि थाखाय खामानि मावबाय दं होननानै बुंबाय थादों नाथाय नोंथांमोना दिनै सरकार थायै बिपिएफआव जयेन जादों मानि थाखाय आसलथे जयेन जादों जोंनि थाखाय मावदों होनोब्लाथ' रायजो राजायाबो नुखादों नोंथांमोनहाबोथ' अलरेडि फिल्डआव हाबनानै मिथिखादों जेरावखि थाङा माने एक्स एनडिपिखौ लोगो मोनगोन हय रन्जन ग्रुपनि जागोन हय गबिन्द ग्रुपनि जागोन हय एस ग्रुपनि जागोन नहले डि ग्रुपनि जागोन जेरावबो एनडिपिआ गोसारनानै दं बे गामि गामि जेरावबो थांबाबो बे मोनसे प्रब्लेमखौनो खोनाखागोन गतिके बे गभर्नमेन्टआ जोंखौ जेबो नायखानाय नंला नाया हिसाबैखौ जों सिन्था खालामनानैनो जोङो एक्स एनडिपि हिसाबैबो ससियेल मुंख्लं जानाय न'खरनिखौथ' खोनासं सोरबा कनभिट जानाय न'खर मा होनो बेखौ एनआइए जानाय न'खर एनआइए जानायनि न'खरनिफोरनि खोथाखौ खोनासङोबाबो जोंहा गोजोननाय थागौमोन खारन जों मोनसे समावहाय जोङो संगठननि नेम निथि मथे संगठनखौ दैदेननो गोनां जानायाव नेम निथिजों जोङो डिजिगनेसनखौ लानो गोनां जादोंमोन बे डिजिगनेसनखौ लानानै जोङो गोबाव सम दिनै स्ट्रागोल खालामदोंमोन स्ट्रागोल खालामनायाव जोंनि केडार हिसाबै जोंखौ डिउटि थानानै जोंखौ सेक्रिफाइस खालामनायनि बेलायावहाय जोंखौ सिकिउरिटि होनानै बिथांमोना बे स्टेजसिम लाबोदों आरो बे स्टेजसिम लाबोनाय केडार्सफ्रा बा बिथांमोना दिनै सोरबा एनआइएआव दङ सोरबाया कनभिट जानानै दङ सोरबाया लाइफ टाइम जानानै दं सोरबाया मुंख्लं जालांबाय दा बेफोरनि न'खरफोरखौ जोङो दिनैसिम फंसे रावजों रायज्लायहैनो हायै जादों खारन जोङो बिथांमोननि न'खरखौ नायनो थाखाय जोंहाबोथ' फुवेलनि खोथा थाबाय दिनै माखासे एसे एनै अनसुंथाइ होबोनायनि खोथा थाबाय बेखिनि सिस्टेमा जोंनियाव गैयैनि थाखाय जोङो बिथां मुंख्लं न'खर आरो माबा एनआइए नांनाय आरो कनभिट जानाय लाइफ टाइम जाय नांनानै दङ बिथांमोननि न'खराव जों दिनै खौरांखौ लाहैनो हायाखै दा बेनिखायनो जोङो दुखु मोननानै बे गभर्नमेन्टजोंनाथ' जोंनो मावखानायबो होनो हाखानाय नङा आरो दिनैसिम बिथांमोननि मावनायखौ जों नुहुरखाबाय बिथांमोनहा माने साक्सेसफुल खालामनानै होनो हाखाया गतिके साक्सेसफुल खालामनो हायाब्ला जों मोनसे बिपिएफ दला सिनियरिटि दल हिसाबै एक्सपिरियेन्स थानाय दल हिसाबै पार्टि हिसाबै बे पार्टिखौनो जोङो दिनै बर'आव गावनिनो आंगो पार्टि होननानै रिजनेल पार्टिखौनो जोङो मोजाङै मोजां पलिटिकेल पावारखौ फोराफिननोसै होननानै जों जयैनो सावरायलायनानै दिनै नैबे जयेनिं प्रग्रामावहाय जों दिनै जयैनो फैनानै जयेनखौ जाफैबाय आरो सेकेन्ड टाइम जोङो जेन'ब्ला गावखौ दिनै बिपिएफ जाबाय होननानै आं सिनायथि होनो हाखाबाय नालाय आङो दिनै आंनि जिहेथु उनाव फैगोन बिथांमोनखौ आं गोसो खुसियैनो आं बिथांमोनखौ बरायनानै लागोन आजावगोन आरो बिथांमोनखौ आङो कन्टेक्ट खालामनानै माखासे नेम निथिफोरखौहाय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों ज' ज'यैनो मावलांनाय गोसो मोदोम होसोमनानै जाथिनि उन्निथि बा बिटिसि बारिनि उन्निथिखौ जोङो जाफुंहोनो थाखाय बा मोनफुंनो थाखाय जोङो ज' ज'यै लोगो नांनानै बिपिएफखौ बिपिएफ बायदि जोङो बड'लेण्ड टाइगार हिसाबै बे पार्टिखौ जों दिन्थिलांनो थाखाय जोङो दिनै आगान सुरबाय मानि थाखाय फैदों बेयाव जोङो नैबे बाथौ रिजर्ट
बाथौ रिजर्ट खेरायाव जोङो सार जेसमिया सुमफ्रामारिखौ जोङो सापर्ट होनो फैदों जोङो 60 जनसो जागोन इउथ्सफ्रा आरो फैबावगोन आरो सार जेसमियाखौ जोङो मोजां मोनो बेखौ जोङो सापर्ट होनो फैदों आरो फैबावगोन होननानै माबा मिजिं थिनाय जाबाय आरो गासैखौबो आरो बियो गोबां मानसिफोरखौ बियो हेल्प खालामो आरो गैजायै दुखुथिया मानसिफोरखौबो बियो बेबायदिनो दान होगासिनो आरोखि बिनिखायनो जोङो सार जेसमिया सुमफ्रामारिखौ जोङो सापर्ट खालामो आरो खालामलांबाय थागोन आरो सारा जेराव थायो जोङो बेयावनो दङ थेंक इउ सै जोंनि सेन्ट्रेलनि CWC मेम्बार्स आरो दैदेनगिरि गासैबो दिनै रिजर्टआव बिजनि टल गेटनिफ्राय लानानै बाक्सा उदालगुरि चिरां क'क्राझार गासैजोंबो लोगो नांनानै दिनै बिरुद्धि दल जाय मानसिफ्रा माने बिरुद्धि जोंनि BPF दलनि एगेन्स्टआव दङमोन बिथांमोना दिनै गावसोरनो जोंजों लोगो लानानै आरो जोंजों सावरायनानै जोंबो नोंसोरजों थांगोन जोंबो नोंसोरजों जइन जाफागोन होनना बुंनायलाय दिनै बे प्रग्रामखौ जोङो रिजर्टआव खालामनाय जादों आरो बे प्रग्रामाव दिनै गोबां जायगानिफ्राय दिनै जोङो हालो हालो जोङो दिनै हाजार हाजार गारि दिनै जों बेवहाय फैदों आरो बे प्रग्रामावहाय माने मोजाङैनो जानानै थांबाय आरो बेयावहाय दिनै आङो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जे प्रग्राम जानाय बे प्रग्राम जानायनि बिसयै आङो रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो सानदों दिनै दाब दाब जायगानिफ्राय फैनानै दिनै रायजो राजा जाय मानसिफ्रा दानब्लाबो सुब्लाबो दिनै मोनसे पार्टिखौ बा मोनसे पार्टियावनो थागोन होननानैहाय दिनै बिदि बुंदोंमोन UPPL JSP कंग्रेस बिदिनो AJP दिनै KPP बेफोरबायदि दलनिफ्राय दिनै बिथांमोना दिनै फैदों आरो गोबां निउसाव जों नुनो मोनो BPFनि मानसिया BPFखौनो आर'नाइ सोदों होननानै दिनै आंथ' इन्डिपेन्डेन्टसोमोन दिनै आं फैनाया सप्तासेल' जादों दिनै सप्तासेनि गेजेराव आङो जुदि BPF मोनब्ला दिनै BPFनि मानसिखौ आं बोरै बोनो गतिके आंजों बेसेबां मानि दङ बिसोर गासैबो दिनै आं BPFनि थानाय हिसाबै दिनै UPPLनि माखासे बा JSPनि माखासे कंग्रेसनि माखासे बेफोरखौ दिनै आङो बेवहाय जयनिं खालामना लाबोनो दिनै आङो लाबोदों मानो होनना बुङोब्ला दिनै आंखौ मानि थाखाय मोजां मोननानै बा मानि थाखाय आंखौ मोजां मोननानै दिनै बेयाव जयनिं जादों बेयाव रायजो राजाफोरनाव सोंब्लासो मिथिगोन दिनै रायजो राजा बोराय बुरैल' नङा दिनै जोंनि माखासे लाइमोन जोहोलाव दिनै सेंग्राफोर दिनै दासो देरफुनाय जाय मानसिफ्रा दिनै यां जेनेरेसन लेभेलनि मावनांगौ लामाखौ दिनै गोथों लामाजों मावनो थाखाय आवगायगासिनो दं बिथांमोनाबो दिनै आंजों बिथांमोना हेफाजाब होफैदों बिथांमोनखौ आं साबायखर होयो आरो बेफोरबायदिनो जोंनि इयुथ लेभेलनि माखासे बिथांमोना दङब्ला आंजों जगाजग ला आं अराय सम नोंथांमोनजों दङ आरो जाय बिथांमोना दिनै आंजों फैबाय बिथांमोननि थाखाय आं अराय सम दङ सत भबिसत मालाबानि समाव खैफोद आफोद बिदि जायोब्लाबो आं बिथांमोनजों सहाय होलायनाय आरो सहायगिथाया थालायबाय थागोन मानो होनना बुङोब्ला आंखौ दा ससियेल